साफ्रोमबो हाबा जानाय आइजोफोरा सिन्दुर फुननो नांगौ। सिन्दुरखौ गावनि निजा फैसाजोंसो बायनानै फुननो नांगौ। सोरनिबा गुबुननि सिन्दुरखौ नोंनि खाफालाव लानो नाङा। फिसाया सिन्दुर बायनानै होफैयोबा जोबोर मोजां। सिन्दुरखौ फुङाव उथिग्रो उथिग्रा दुगैयालासिनो फुननो नाङा, दुगैखांनानैसो फुननो नांगौ। आरो सिन्दुरखौ फुननाय समाव फिसायनि गोलाव जिउनि थाखाय गोसोआव साननानैसो फुननो नांगौ। होनबा आइ पार्बतीया बोर सारस्रिहरो। सिन्दुर फुननाय समाव आइ पार्बतीखौ गोसोखांनो नांगौ। सिन्दुरखौ मोजां जायगायाव दोननो नांगौ, मानोना सिन्दुरनि गोग्लैनायखौ मोजां होनना साननाय जाया। सिन्दुरखौ फुनोबा हारसिङैसो फुननो नांगौ, सोरनिबा सिगाङाव जिरायना सिन्दुरखौ फुननो नाङा। सिन्दुरखौ फुननोबा खाफालाव खायलेङै फुननो नाङा, खायलेङै फुननायखौ मोजां होनना साननाय जाया। खाफालनि सिदा फुननो नांगौ आरो सिन्दुरखौ गिदिरै गोलावै फुननो नांगौ। बाजाराव मोननाय लिकुइड सिन्दुरखौ फुननो नाङा। नोंथांमोनहा बेबायदि गोदान गोदान आपडेट खोनासंबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो।